बर' माहारि फरायसा आफादा जोंनि मानगोनां क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' माहारि फरायसा आफादनि दैदेननायाव बे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव नैबे 2024आव जिहेथु बर'फोरनि मोनसे सोमावसारनाय, बे सोमावसारनाय आलादा रायजो सोरजिनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। गतिके बेखौ 2024नि जि मोनसे जों नोजोर बोनानै दिनैनि बाइक रेलिनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोङो नैबे जोंनि क'क्राझारसिम खांख्लाबादासिम जि स्टार्टिं बेखौ दिनै लानाय जादों। आरो बे जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बेखौ बे हाबाफारिखौ बिथांमोना दायथ' लादों। आं बिथांमोनखौ साबायखर बावो। जिहेथु जोंनि जि आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे बर'फोरनि जि थांखि, बे थांखिया दिनै गोबां एकर्ड्स फिसा फिसा होलांबाय, खिन्थु दिनै फाइनाल स्टेजसिम फैयाखै। बेनि थाखायनो जोंनि दा गोदान गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा बिथांमोना भारतनि संबिधान, भारतनि जारिमिन आरो भारतनि आयेनखौ मिथिनानै दिनै बिथांमोना बारसोमदों। गतिके जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि जिहेथु थांखिया जाफुङागौ मानि जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डआ बे जाबाय थागोन। गतिके जों निउ जेनेरेसन्सफ्रा जान्जि खाफ्रादों। जिहेथु जोंहा नै बावैसो उननि आगोलनो डिमा हासाव आरो कार्बि आंलं बिथांमोना बिसोरनि जि थांखि state within state autonomous state बिथांमोनाबो जानायनि लामायाव थांगासिनो। जिहेथु भारतनि प्रेसिडेन्ट अफ इण्डिया बिथांमोना अलरेडि निर्देश हरबाय माबाखौ पार्लियामेन्टआवहाय, दा बे जिनिसा अलरेडि जागासिनो। गतिके जोंनि जि लं स्टेन्डिं डिमान्ड बर'फोरनि बे जिनिसा जोबनानै थांखाय। गतिके जों गासैबो जोंनि बर' माहारि फरायसाफोरा जि आगान होजेनबाय, जे जोंनि मोनसे लं प्रसेस दङ, बेवहाय आं आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजा मोनफ्रोमबो आफादफ्रा मदद होगोन, जाहाथे जोंनि थांखियाव जों सौहैयो। दानि जाखांफुबोनाय निस्सय जिहेथु बनसुनि जि मोनसे थांखि आरो प्रिन्सिपाल्स एन्ड आइडिअल'जिस, बे जाहैबाय टटेल रिभलिउसन। नट खोमसि लामाजोंल' थांनाय नङा, मोनफ्रोमबो बिथिङाव जिथु जोङो इम्परटेन्सखौ जों लानांगोन। जिथु जों education, first of all globalisation आरो नैबे मोनसे माने बोथोर, बे बोथोराव जोङो इम्परटेन्स होनांगोन। जिथु जोङो जोंनि हारिखौ जोंनि आलादा रायजो सोरजिनायजों समान समान थांखिखौ लांफानोब्ला गतिके जोंनि सिंनि न'खरनि जि इसु सोलोंथाइ, यां जेनेरेसन्सफोरखौबो जों आपलिफ्ट खालामनांगोन, हाइलि कुवालिफाइड एन्ड इडुकेटेड मोनसे जों लांनांगोन। आरो बेजों लोगोसे जों मोनफ्रोमबो बिथिङाव जिहेथु एग्रिकालसारनिफ्राय लानानै जिहेथु इक'नमिक पलिसि दं आरो जिहेथु पलिटिकेल राइट्स दं, बेखौ मिथिनो थाखाय जों माखासे खामानिखौ जों लांनांगोन। आरो जिहेथु जाय जोंनि आन्टि ससियेल एलिमेन्टस, ड्राग्स थाग्स गोबां जिनिसा जादों थांगासिनो, बेफोरनि सायावबो बनसुआ निस्सय जों आवाज होलांगोन। दिनैनि बे जों सानदों जिहेथु जों फरायनायाव जों इम्परटेन्स होनांगोन, जिहेथु न'खर दानाय संसार जानायाव जिहेथु जोङो बोथोर सोलायनायजों लोगोसे जों बेखौ जों गोरोबनायखौ जों हाबाफारिखौ लालांनांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि जि मोनसे थांखि दं आलादा रायजो सोरजिनाय, मानो होनब्ला जोङो दिनै नुनो हादों आसामाव थानानै जोंनि राइट्स, जोंनि मोनथाय बे जिनिसखौ जों मोननो हायाखै। गतिके बेखौ मोननो थाखाय आरो फार्स्ट जोंनि जिहेथु माने हारि हिसाबै जों माने थांनानै थानायाव जि जोंहा मोनसे मोनथाय दङ मानसि हिसाबै भारतनि संबिधान सिङाव, बेखौ मोननायाव जिहेथु बयबो सापर्ट होलायो, आं बेखौ बिथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय।